खुलुमबाय बयनिसिमबो जाय जाय बिथांमोनहा आंनि भिडिअखौ नायो दिनैहाय बाजिमोनहानाव दंफैयो आरो आं फैनायखौ देखायबाय थायासै बाजिमोनहा दिनैहाय मा होनोमोनलाय आब' ओंखाम गोरलै आरो बिस्रा ओमफ्राय बेयावनो दंफैयो आङो ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामनो सानबाय जाय जाय बिथांमोनहा आं भिडिअखौ नायनानै मोजां मोनो नायलांबाय थागोन होननानै आसा खालामबाय जा हायो एसे देखायगोन आरो आङो बिसोरनि नियमफोरखौ नायलांबाय थाबानो जाबाय बिदिब्ला ओमफ्राय दा एसे साहा लोंनानै लाग्रोनोसै साहा लोंनानै लानानै ओमफ्राय एसे संनोसै आरो ओमफ्राय ओरैनोथ' मैगं सैगं सब हाखाजोबनानै रेडि खालामजोबखाबाय खालि संनांसिगौल' आरो ओमफ्राय साहा लोंग्रोनोसै बिनि उनावहाय संबाय थानोसै आरो नायलांबाय थादो ओमफ्राय फुजा होनायफोरखौबो एसे देखायलांनोसै नायलांबाय थादो তো কি করবো এটা दिनैहाय गाइखेर साहा लोंबाय आं गाइखेर साहा लोङामोन मा होनो ओंखाम उखैदोंना जेबो जायाखै ओरैनो फैबाय दुगैनानै जि आरि सुनानै गाइखेर साहा लोंसै दिनै एसे रबि जाबे आबो देखायनि एसे दे लोंग्रोदो आब' गुसु जागोन दा बे बोरमा आरो बिसिना बोरमा दाननांगौ बोरमाखौ दानगोन आरो दा फुजायाव होगोन ओमफ्राय दाउबो दानगोन खोमा ना बाजै दाउबो दानगोन दाउ हमगासिनो आरो नै आंहा ओमफ्राय साहा लोंखांबाय साहा लोंनानै ओमफ्राय नै दा संनायनि फाला मोनबाय आरो ना मा होनो मिरामिस ओंख्रिफोरखौ संग्रोगोन आरो ओमफ्राय फुजा जोब्बासो ना बेदर बेफोरखौ संगोन आरो दा आङो मिरामिस भाजि एवनो नागिरदों आरो नायलांबाय थादो भिडिअखौ ओमफ्रायहाय लोगोफोर दा माने फुजा नियम खालामगासिनो दं आरो बावगासिनो दं बेखौबो नोंथांमोनजों एसे देखायनि र' नायलांबाय थादो बेजा बावगासिनो दं आरो बावथ'वाखै आरो माने रेडि खालामगासिनो दं
बिसिना बलिनि नियम आरो जोंहा बाजैमोनहा हर खाथियावसो नालाय मेन न'आ ओमफ्राय आलासिफोरा फुजा बावग्राफोरा हर खाथि लांहिनि हर खाथिनिफ्राय फैदों आरो ओमफ्राय दा बे आदानि बिदा फंबाय बिसोरोसो बावफैयो नालाय बिसोरनो होगासिनो दं आरो फुजाखौ लोगोफोर ओमफ्राय नै दा फुजाखौ होखांबायनो आरो बलि होबाय ओमफ्राय आं बलि होनायखौ देखायासै आं माने नायनो हाया माने बिदि बलि होनायखौ बिनिखायनो आं नोंथांमोननो देखायासै बलि होबाय ओमफ्राय दा फुजाया जोब्बायानो आरो ओमफ्राय दा नायनोसै र' संनायखौ बेजा बाजैजों बे आब'जों बानलु माबागासिनो दं देन्था गारगासिनो दं आरो देनोसै एसे बानलु अराव थानानै माने एकदम मा होनो খুন্দিব লাগিব পাছ কৰিব লাগিব কি বেমাৰ আছে আপোনাৰ ৰিকিচিতে আছে বেমাৰ নাই নানিছে বুলি जय जय विमल लक्ष्मी जय जय लक्ष्मी जय लक्ष्मी सुनाई की जय लक्ष्मी सुनाई जय बेजा मैथा सायगासिनो दं मैथाबो संगोन आरो दहायनिया बेसहरि फुजामोन आरो ओमफ्राय नै दा बाथौआव फुजा होगोन आरो दा बाथौआव ओमफ्राय फुजा होनो थाखाय रेडि खालामगासिनो दं आरो दा एसे देखायनोसै बाथौआव फुजा होनायखौबो दहायना बेसहरि ओमफ्राय दाना बाथौ फुजा दा बाथौआव माने दाउखौ बलि होगोन आरो Burai. Dari asal tu, nak? Tapi tu jalan ini siapa guru bikin lah? Asal ni tu gedang mana jadi kan? Jelas lah huya apa itu apa yang mana desain berarti kalau tahu nanti kita harus kena hamil mana ada, mana urai zaman beri zaman urai sari. Andor hari aku nak semua nusur, asumena dong, salime nusur, Februari dong, Bhandari dong, Kumai dong, naik sari. Macam zaman tu dong zaman rasa tahu dong, hari tu apa dong, sombri dong, naik sari. Macam tu macam hari ni dia bukan sesuatu kan dia bukan apa jadi hari zaman pada hari kasih dong, malam naik mana beri tahu kita tang, malam naik mana beri urai, jangan buat tahu dia desi hebat, dekat ni siapa subjek siapa tu kota ibu orang kasih jangan deh mana urai sari. Hey, maino buri maino brai. Jangan buat auto desi sana aja bay. Bikin website siapa kota ibu orang kasih jangan deh maino buri sari. Andor ada orang semua tu makan deh maino brai. Jangan brai isian sampai gulai sampai hanane, ukon sampai gulai sampai hanane. Jadi apa? Hablang bay sila hablang bay hanane. Garam mero hablang ada bangal rumah sebab saya kena hablang hanane. Desain buti kono tahu nanti terus kena hamun deh maino buri sari. Andor ada miramis mama bahasa ya membayar kan nih dunia nanti dunia
Hai, taruh aja ini pani gorong berdua bisa. Buyurun gorong kan. Di boiler. प्रसेस जानोसै एबार बिसा उखुन्दैयाव जिरायनानै एकदम मेगन गोजा गोजा बिसा अनला लाइ दाउ संदों ओमफ्राय नैबे सारायाव बेदर एवदों अनलायाव होनो थाखाय बिसोर सानैया प्रसाद जाया माने बलिनिखौ ओमफ्राय जों जायो आरो बिसा दाउ बिसा अनला लाइ ओमफ्राय बे दाउखौ दा अनलायाव होगोन आरो एसे ओमफ्राय माखासेखौ बे अल बेदरजों एवसिगोन आरो दैया लाल साहा फुदुंदों ओमफ्राय नै लोगोफोर साखनिया नै जि गिदिर साखनि हरदों फिखाना गोदै मादे गोदै गोदैसोना फिखाबा लोंगौमोन आंबो जायखिजाया होजोबबाय बेयाव पनिर संनो नागिरदों नै पनिर नङा बै माखाफोरखौ एवहरदो बेखौ बोरमा बिबु पनिरखौ हनै एवथोंसै दारुआ ओरै फारसे दे मामबा संदो बेयाव दाउ एवनो नागिरदों दाउ सामब्राम सेरदों ओमफ्राय बेजा माबा पनिर ओमफ्राय बिलाहि काबुलिबुट आं हाला आं जेबो जिरायना ओमफ्राय बे दाउ खामफ्लाय लायनोसै आङो बे खाथियाव बेखौ एरहरनानै एसे आं खामफ्लाय लायनो दे माथि गाहाय नोंलाय थाम्फै नांलायगौ नोंनो नाङा दे आजौनांगौ जागोन थांदो नै नाय दं बे पनिर ओमफ्राय नैबे सामब्राम सेरदों दाउनि थाखाय खालामदोंमोन ना मालाय गावनि थाखाय दखान जायो खोमा नङा गावबो आन्दाज मोनाखै गावबो आन्दाज मोनाखै आं फिन बानायनायाव नायफैयाखैना दिनैहाय एकदम संनाय खावनाय बेस्थ' थानानैनो बांद्राय मोजाङै भिडिअखौ लानाय जायासै आरो फुजा होनायखौबो माने बांद्राय मोजाङै लाजोबनो हायासै आरो ओमफ्राय आं दांलाहाय सावखानायखौ जायगायाव होनानै सावखानायखौ दांनो हायो आंबो हानायाथ' होनबाबो संनाय खावनाय बेस्थ' थानानै बारा मोजाङै भिडिअ लानो हायासै आरो फुजा होनायखौबो कमप्लिट लाजोबनो हायासै दाउ संदों बिजा पनिर संदों एकदम गोथाव मजासे जासिगोन ओमफ्राय बाहेरायावबो दाउ बेदर संदों आङो माने साराय गिदिराव बुरजा ओमफ्राय बे दाउ लकेल बेयाव पनिरजों बाहेर काबुलिबुटजों बिलाहिजों मिक्स जानो गोसो खरि ओमफ्राय बाहेराना अल बेदरजों दाउ बेदरजों अनलाजों अनला ओमफ्राय मा होनो लाइ बिलाइ ओमफ्राय दाउ ओमफ्राय मैथाजों ना खर'जों बाथोन संगोन आरोना ओमफ्राय बिलाहिजों नाजों संगोन बिराद मेला आइटेम आरो दिनैहाय ओमफ्राय आंना मा होनो भाजि मिरामिस भाजियाबो मोनबाय आरो संखांबाय आङो दिनै बिराद बुरजा ओंख्रिखौनो संदों आङो लाय जानो जिरायबाय नै मा मा जादों आब' मा मा जादों होनदां आं खोन्था दाउ बेदर ओमफ्राय लाब्रा साना दालि गोथाव जानो जायाखै काबुलिबुट गोथाव जानो जायाखै होनदां गोथाव जादों लोगोआव दंबावोसो नै ओंखाम गोरलै नालाय थाखागोन ना ओंखाम गोरलै जानायनि लोंदोंहाय आइफोरा आरो बैथिं थांफोर बिजाबो जिरायदों नैबे बोरमा बेदर ओमफ्राय नैबे बिबु मोजां बेदर आरोना बेयो ओमफ्राय नैबे बिबु बिखा बिदि आरो बे फारनैथिंबो बोरमा बेदर आरो
बारा मोजां नुवाखै सान्दुंबो गानबाय ओमफ्राय उखुन्दै खुबायना टेस्टि टेस्टि जाखावथारदो आरो दिनै टाइगारा मालाय जुमाय लोंफादों बेदर जादों बेदर जाफादों बेलेग लादो आया नङा आदैमोनाथ' बोलिनि बे माबाखौ जायो जाबो गारबाय जाहाय गथ'फोरनो ओंखाम होबाय आरोना गथ'फोरनो होबाय बे जा आलासिफोर ओंखाम जादों दासो लाफैबाय आङो माबायाव नङा बेखौ दा माबायाव गुथै नुजोबसिगोन नोंसोरखौ दा सोरबा नायसिगोन अनलाइनाव हरजोबसिगोन इउटुब नायबा इउटुबाव माने जोंमा नार्जारि होनबा मोनगोन आरो नोंसोरखौ नुनो मोनगोन आमाया दासो फैदों ना जानो आं सिङाव थांनांगोन गुमै बेनो गामिनि मुरब्बी आरो जेनेबा माने सिनायथि हिसाबावथ' मिथिसिगोन खोमा बाजैया माने जाखांनानै गावसिनि आलासिफोरखौ नियम खालामबाय आरो थांसिगोन आरो आलासिफोरा दा आलासिफोरा जाखांनानै जिरायदों आरो ओमफ्राय लोगोफोर नै जों दा जानो रेडि जाबाय आरोना ओंख्रिफोरखौ सब गेजेराव लाखाजोब्बाय जोङो ओमफ्राय जानोसै जों मावग्राफ्रा दा संग्राफोरा माखासेफोरा आलासि लिंनायफोरखौ माने जाहोखांजोब्बाय आरोना ओमफ्राय बिसोर थांसिगोन ओमफ्राय दा जों जानोसै आरो नैबे जाहैबाय कयलारजों अल बेदर ओमफ्राय बे जाहैबाय मिरामिस भाजा ओमफ्राय बे जाहैबाय बोरमा बेदर ओमफ्राय बे जाहैबाय नाजों बिलाहि बे ओंखाम ओमफ्राय बे पनिर आरो मा होनो बिलाहि ओमफ्राय बुट ओमफ्राय बे मैथा बाथोन ओमफ्राय बे अनला लाइ बिलाइ ओमफ्राय दाउ आरो ओमफ्राय बे बानलु बेनो आरो जों दिनै जागोना ओमफ्राय लोगोफोर आं जानायखौ दिन्थिबाय थाला आरो नोंथांमोननो ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै माबोरै मोनखो आंनि भिडिअ'खौ नायनानै नोंथांमोनहा आंनि फिसाज्लाया दासो ओंखारदोंना ओमफ्राय जों जाबाय थानोसै आरो दा ओमफ्राय आं भिडिअ'खौ बारा थाब होनो हायाखैमोन नालाय ओमफ्राय दा सेस्था खालामगोन आरो थाब होनो थाखाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनसिगोन होमबा बाय बाय Oye,